गोदाननि भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय आङो दिनैहाय ट्रेडिं खालामजानो नागिरदों आंनि बेस्ट लोगो फैदों गामिनि गोदोनि उन्दैनिफ्रायनो आरो बेस्ट फ्रेन्ड आंनि दा बेजोंहाय आङो बियो पार्लार माबा रोंगौ नालाय एसे फ्रियावनो मुस्कुल फुजाना लाखिनो नागिरदों पार्लाराव मावो आरो बियो मेकआप लादोंना मेकआप रोंगौ ना मा मेकआप मोनलाय ब्राइडेल गासिबो मेकआप टेकआप रोंजोबगौ आरो शुटिं ओमफ्राय बेखौहाय नोंसोरो सोरनोबा नांगौबा लेंहरनो हागोन कन्टेक्ट नाम्बार माबा बेनाबो इउटुब चेनेल दङ हायनारि बसुमतारी दा नोंथांमोना बेयाव थांनानैहाय साबस्क्राइब खालामहैदो आरो दा नायलांबाय थादो होमबालाय फुरा गैया नै गोदो बिमाया मुसुरखौ फुनना होयाखै आंनो नै बेखौ फुजागोन होनबाबो दे र' नायलांबाय थानोसै A few moments later. Makeup खालामजानोबा मेसेज हरबानो जाबाय बेनाव हायना बसुमतारी खानायबो जानांगौ नै आंहा खानाय बेजोंहाय आंबो बोनो रोंगौ एक्चुअलि आंबो बोयो दाख्लै नुखादोंना भिडिअआव माबायदि बोनो आङो बेसेबां मोजां सोरबा बोनोबा आंनावबो मेसेज खालाम बेनाव उनावसो खालाम दे मेकआप टेकआप खालामबा बेनाव खालामदो थ्रेडिं बायदिसिना खालामजानोबा खानायबोल' बोजानोबा आंनाव खालामदो ना मा होनो लोगोफोर नायलांबाय थादो होमबालाय थौ नैबे जाहैबाय हायनारि बसुमतारी आंनि लोगोआ बेनो दा बिथांनि खुगानिफ्रायबो एसे खोनासंना लादो नोंथांमोना सिगाङावनो खुलुमनाय जासिहरग्रोबाय आंनि मुङा हायनारि बसुमतारी आंनाबो गोदान इउटुब चेनेल दं अननानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर चेनेल सिङाव माबा बेयावनो डिसक्रिपसनाव होनानै दोन बेखौहाय थांनानै साबस्क्राइब खालामहैदो ओमफ्राय कमेन्ट खालामनांगौ कमेन्ट लाइक कमेन्ट खालामहैदो कमेन्ट खालामबासोथ' नोंसोरखौ मिथिगोन नालाय होमबासो नोंसोरखौबो साबस्क्राइब खालामगोन कमेन्ट खालामहरबानो जाबाय सोरबा मेकआप खालामजानो गोसोबा कल खालामहरदो मेसेजखौल' कमेन्ट खालामहरबानो जाबाय दा लोगोफोर थांनानै साबस्क्राइब खालामना हैदो अननानै बर'जों बर' सापर्ट होलायदो बेबायदि बे माबाया मोननो बुहुत मुस्किल बर'आवहाय बुहुत खम दंनाया दङ गोबांनो होमबाबो बुहुत खम आरोखि बेबायदिनो खालामनो नोंसिनिखौ साबस्क्राइब थांनानै साबस्क्राइब खालामहैदो कमेन्ट खालामहैबानो जाबाय शेयार खालामनांगौ दे लोगोफोर आलासिनो जेबो जाहोनो हायाखिसै साहा थाहा ओंखाम जायानो आलासिया थांसैबोनो ट्रेनिं खालामजाबाय मोजां नुखादोंना ट्रेनिं खालामनायखौ ओंखामफोरानो गैला मोदोमानो जा देरबाय देरबाय आंना